sayang. गाज्रिखौनो सानो हाया नेगेटिभ थट लाबोयो गाज्रि साननानै एरायना थांगौसो होनबाबो हाया आं फैजानायखौ आं नांजालेलै सोरबोयो जों दाथारनोसै सिथारना थागोन सिथारनांगोन खेबसे जोबब्लासो मोजांसै आङो खुलुमबाय दाखालिनिफ्राय दावराव जाबाय थानाय राकेश ब्रह्म बिथाङा थैनानै थांबाय नंगौ नाथाय बियो बोरै थैखो बेखौथ' रावबो मिथियाखैमोन आसोल जाथाया बोरै मार हिनजावासो बुथारदों ना माबा मोनसे प्लेनिं खालामदों बैफोरबायदि गोबां मानसिया बुंबाय थादोंमोन राकेश ब्रह्मनि हिनजावा फैनानै मिडियानि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंबाय नंगौ गावनि बिखुनजोआ बिखौ ओरैबायदि आलाय सिलाय खालामदोंमोन बियो राकेश ब्रह्मआनो गावनि बिमाखौ फिन माने खुद केस होदोंमोन एफआइआर होदोंमोन एफआइआरआबो रेजिस्टार जाबायमोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों राकेश ब्रह्मनि वाइफआ दा बिथांनि मोननि राकेश ब्रह्म आरो सोरबा सुइटि पार्बती ब्रह्म बे बिमाया दा बिसोरनि मोनसे कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंनानै ला बे कल रेकर्डआ फैदों मैयायै दा नोंथांमोना बुजिगोन गोरोन्थिया सोरनि माल बिथां राकेश ब्रह्मआ बोरै थैखो दा बेनि सायाव नोंथांमोना बुजि मोनगोन भिडिअखौ जोबजासिम नायग्रोना लाबासो जाबाय दाख्लैनिफ्रायनो मिडियायाव बिसोरो बिहामजो बिखुनजोनि दावहाया सोलिगासिनो दान्थे बिदिन्थिया सोलिगासिनो बिखुनजोआ बुङो मोनसे बाथ्रा आरो बिहामजोआ बुङो मोनसे बाथ्रा बेखौनो लानानै गोबां मानसिफोरा बुंदोंमोन हिनजावा गाज्रि सोरबा बुङोमोन बिमाया गाज्रि सोरबा बुङो राकेशआ वान नाम्बार गासिनिबोसिम गाज्रि होननानै राकेश ब्रह्मआ जायबा सिख्लाफोरजों थायो राकेश ब्रह्मआ जायबा सिख्लाखौ रुमाव लायो बा रिल्स बानायो बेफोरबायदिबो गोबां बाथ्रा ओंखारदोंमोन मिडियानि गेजेरजों दा जोङो नै कल रेकर्डआव मोनथिगोन राकेश ब्रह्मआ माबायदि मानसिमोन आरो बिनि राकेश ब्रह्मनि बिमाया माबायदि मानसिमोन नोंथांमोना बे मिडियानि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन दे लोगोफोर दा भिडिअखौ आं लाना फैनाय जाबाय नोंथांमोना नायग्रोना लादो स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अन्नानै फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला ओमफ्राय शेयार खालामना होब्लानो जाबाय दे गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर दे भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय गाज्रिखौनो सानो हाया नेगेटिभ थट लाबोयो गाज्रि साननानै एरायना थांगौसो होनबाबो हाया आं फैजानायखौ आं नांजालेलै सोरबोयो जों दाथारनोसै सिथारना थागोन सिथारनांगोन खेबसे जोबब्लासो मोजांसै आङो सानो एटलिस्ट सान्थियाव थानो हायो आंनि लुबैनायखौनो रावबो मोनथिया आंनि गोसोखौथ' रावबो मोनथिया आंखौनो रावबो बुजिया आलायनि बुनाय सोनाय नांजालाय माने रावबो बुजिखानो नांगौबा आंनि फिलिंसखौनो बुजिया रावबो गाव गावनिखौल' बुजियो गाव गावनि बाथ्राखौल' बुजियो गासिबो फायदा नागिरजोबो मालाया मा दङ मालायनि गोसोआव मा लुबैनाय दं रावबो बुजिया बिनि फिलिंसआ मा दं बेखौ रावबो बुजिया नोंथ' बुजिखाया नोंथ' अननानै आंखौ लाजि फोनांनो बखिनो गावनि फायदायाव गावखौ सुफुंनो नै बेल' नों आंखौ अना आंखौ अना मालाबाबो अनफैनांगोन आंखौ अनग्रायानो गैया आंखौ अनलानो रावबो गासिबो माने बाथ्राखौ बाहायजोबो आङो माने बाहायजानो होनो मिथिलाबो आं रावखौबो एरायनोनो हाया मानसिखौथ' माने खालामनो नाङा माने बाहायनो नाङा मानसिखौदि बयबो गाव गावनि नांगौखौल' माने माबा खालामो माने मालाया मानसि दस्रा मानसिना माने मा लुबैदों बेखौ बुजिया बेनि फिलिंसआ मा दं बेखौ बुजियानो रावबो
सानबेसे खालामो नोंखौ सानबेसे सुयो नोंखौ नोंनिलाय मा सानबेसे दोननाय आंखौ दिनसै सानबेसे दोननाय होनो Slarizing lady too. Yes, that much in the left. Absolutely.